अनजालि देना दोंसे मेथाइ रोजाब। नों दामग्रो। हे गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नैबे क'क्राझारनि मेडिकेल कलेज बानायगासिनो दं आरो नै फुरा जाथ'वाखै। ओरैनोथ' 2022आव हानांगौ होननाय खोथामोन आरो हागोन खोमा बेनि गेजेरावहाय। आसाम टेट एप्लाइ खालामनो थांनो ओंखारदों क'क्राझारावहाय। नायनोसै मा जायो। नोंनि महरानो आंनि हायना मुलि। हे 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 गस्ला सुनो होननानै हाबदोंमोन जोङो सिट बासिनो नागिरदों आरो स्पेक नायदोंमोन आङो। आंनिजों मिलायनायखौनो मोननो नागिरा। आंनि हायना मुलि। हे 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 ओ, हे हे नोंनि महरानो आंनि हायना मुलि। नोंनि रावानो आंनि बेरे मोदै। जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया मेगना गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि। नोंनि रावानो आंनि बेरे मोदै। गोसोआव लिंबाय थायो आं फाग्ला